आदैमोन बयनिसिमबो खुलुमनाय सिबिहरनाय जासिहरनाय थाबाय आदैमोन जान्था फाग्लाया माने बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया दा मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों आं आदैमोन माने बिराद मा होनोमोनलाय बिदिखौ डिस्टार्बबो उसुबिदा मोनो आरोना आदैमोन आं भिडिअ हगारनो ओमफ्राय मानो होननानै बुङोब्ला दा आं जा बुंनो नागिरनाय आंनि कन्टेन्टआ जाहैबाय आदैमोन सोरबा सोंदों नालाय बाजैखौ नायनो हिनजावखौ नायनो आरोना ओमफ्राय आं हिनजावखौ देखायनो नागिरदों आदैमोन सोरबा बांद्राय आयु देखायानो होनलायो हिनजावा बिराद लाजिगुसुबो आदैमोन दाबो मोनाखै आरोना हिनजावा आंना माने दा दुब्लि बारियाव बेरायफैदों जों ओमफ्राय नोरै माइ नायगोन ओमफ्राय बिनि मोनसे खायद दंलै बिराद जायो बियो ओमफ्राय दा जोङो मा होनोमोनलाय दुब्लियाव थांगोन आदैमोन दा हिनजाव बर'आनि खाथियाव देखायजागोन ना जाया नों नै खिबुजों देखायगारसां आदैमोन माने आंना हिनजावा बुरिया बेनो बांद्राय मोनथ'वाखै आदैमोन दासो एसे मोनांदों डाइरेक्ट गोसोबाय डाइरेक्ट लाबाय माथो उफाय नङा दा र' आं दसे थानानै देखायगासिनो दं आदैमोन हिनजावखौ र' नै बिराद नै बरिया लामायाबो खम गोजानलै आयु बैयावसो थांगोन आदैमोन जों बैयाव मानो होननानै बुङोबा माइबो नायनो नागिरदों दुब्लियाव ओमफ्राय बिनिफ्राय मा लायगोन सफारि ना मा होनो बे लायनो नागिरदों आरोना आदैमोन र' नायलांबाय था हिनजावखौबो नुखासिगोन आदैमोन दसे थानानै र' आदैमोन माने हिनजावखौबो देखायनो लाजिलायलांदोंलां आं बायदिनो आरोना माने मोदोमा आंनाथ' एसे देरबाय हिनजावना मोदोमा फिसासो फाथो सिनाय बायदि जोबानो थेमसा थाङो दा आं देखायसै ना आदैमोन ना मा ना नायथ'वा ना नायनो जिखुनु जाया देखायजायोना लाजिनानै नों माखौ लाजिनो गावदां नों लाजिनानै जेबो लाजिया नों लाजिनानै आदैमोन आंनि हिनजावा हाय थुथु नै गोदानखाय लाजिदोंदां नोरनावलाय बोलो बोरो नोरनाव नै जाम्बि लाजिनाङा आदैमोन नायनोनो बिदि जायो नामाब्रा मोखांफ्रा ब्ला बोखार ए बिराद बिदिनो जायो थोद लाजिसो नोर नायलाय खनसे दे आखाया बोखार हामा जाम्बिलाय लाजिनायखौ जाल्दाब गारजिमा हामा गावदां ओइ मानोथो मारैथो जाखो नै मोखां नायलाय बोलो ए माखौ लाजिगुसु होनबा आयै नोरै नै गगा मोनदों दे नोरै नाय नोरै गिदिंलायबावदोब्रा नोङो नोरै गिदिंलायबावदो जाम्बिलाय नोरै नाहरबावदो नोरै आयै नोरै नायबावदो नै बिमा दे नोरै नाहर दे खनसे जायालै आंना बुरियानो ए मोजाङै मा आखाइ खोबथेग्रा मा बेमार सौलाबाय नामा नोंहा आखाइ खोबथेग्रा जाम्बि थां मा थां नोरै नाय ए आदैमोन गोदानखाय लाजियो आदैमोन माने नुबाय था नोरै दे खनसेल' सिद्दा नाहरदो थिनालिनि खनसे नाहरलाय ओइ गामि दे खनसे नाहरबाव माने बिराद लाजिनाय दं आदैमोन गोदानखाय लाजिदों आदैमोन बेनो हिनजावा आदैमोन माबायदि साइज गैगोना गैया आदैमोन एसे कमेन्टफोर हरलाबायदो दा बोराय बुरिया आरोना माइबो नायगोन ओमफ्राय सफारि फिथाइबो बैयाव माने बै हाग्रायाव सफारि फिथाइ दं नोगोद जायो बे सफारि गावसिनि गामियाव गैयामोन दा बुस्थुआ आं होनदोंमोन सफारि फिथाइखौ जि गोथाव मोनो ना नोंहा ना गोथाव मोनो ए मालाय जि गोथाव मोनो माने जोंहा नैबे दैयाव नोरै थांनायाव आरोना बैयाव जे सादों माने बारलिफ्रा बवालि फाय आरोना बिराद गिदिर बारलि मोनो दा बुरिया बारलि ना बिराद मोजां ना गिदिरखौ हमनो मोजां मोनो ना हमफेरनो मोना ना ओमफ्राय दाख्लि जों सानैजों नायफैबा नोगोद लाब गोनांमोन ना जों बारलिया खैथामोनलाय हो मा ना मोनामोनलाय जों बामिबो मोनलायदों गोथांजोबबोमोन ना बिराद लाखि नङा बिमा जों बायदि लाखि जेबो गैया फैदो बिमा थैस' थांस' रायजो जानांगौ फैदो लासै दा बे सानदाय बादोंना दख'नायाव दा आंसो फुना होनांगौरा ओरैबायदि उन्दै गोरलैनिफ्राय गारसिनखा आंना हिनजावा आदैमोन ओइयाव सफारि लायसै एबार नाखौ नायग्रोलांसै नामाथाय अखा हाबावले देनजार नांखायो आरोना आदैमोन बेयाव नाखिना नाङो अखा हाबा फुरा ना नाङो
बेयावनो नाखिना नाङो नाखौ नायग्रोसै नामाथाय नायानो गैयादां बैयाव सफारि जानो सफारि बिराद गोथाव मोनो आंना हिनजावा आदैमोन सफारि लायनो फैदा बिमा फैदा आयौ जिहायसिनबावा गोजानजों फैदा नोगोद लाजिबोसोबाव राय बिमा नाफोरा नाङोमोनलै ना सोरबासो नायनानै लांखोना माखोथाय खावबाय थायो नायानो गैयादां माथो जियानो खनलाजोबनायसो सोरबासो लांदोंदां गुसुबानो खावलै दैनि नाखौलाय अबाव मोनबाय थानो मेरला मानसि फैयो होद नायानो गैया गाव सफारि लायग्रोसैलाय फैदो बैजों बारदो आं मैफाले बारबाय खरिब लाङो फैदा बिमा नै आयै आंना माइ गायनाय आदैमोन बेनो आंना देग्लाय बांद्राय मोजां जायाखै बुस्थुआ अखा नांगौमोन आदैमोन दा अखा गैयैखाय हा आयै गबोगोन बिमा आयै दै बारनो रोङाबा सयसे फैदा लासै लासै बार बिमा लासै लासै गब्लगोन लासै लासै दिरे फैदो बिमा फैदा बिमा फैदा लासै लासै नोरैसो फैनांगौ जाम्बि माथो बे सिदा फै गबोगोन बिमा सानस्रिनो रोङाबा आं बासायगोन फैदा सानस्रिनो रोङाबा आं बासायगोन फैदा फै दिरे बिमा फैदो हंगारखाबाय दा गोजाननिफ्राय हंगार गगा नायानो गैया सोरबा लांदोंदां नै जियानो बेलथायनायसो लाङो दैनि नाना एथ' गोजान नै जोंनि गामिया ओमफ्राय नैबे गामि मोनसे दं बे गामिनि लांफैयो बेबा ओमफ्राय जों दा सफारि लांफैबाय आरोना सफारि लांसै आदैमोन फैद' जाम्बि साख' हा फिथाइया नोगोद गोथाव मोनो ना नों ना सफारि जि गोथाव मोना होननानै जाबायमोन सफारिखौ जि गोथाव मोनो नै इयावनो सफारि फिथाइ गैला माथो बिमा हो ओइलाय हनै बे बरियामोन नै इलाय थैसे ना बैनिखौ लायसै नैबाव गिदिर दं हा गाखोनोसै नों गाखोनो ना आं गाखोनो आं गाखोनोसै र' आदैमोन सफारि गाखोग्रोनां एरखम एफाले आंनिया मानसिफ्रा जानो लुगैयो होमबा सिबो सम्भबलाय नारसो जाबाय गोथाङासो गोथाव होनदों नामा बे आगै बाग्रांसे खोमा खेबो समाय लायो नोंखौलाय आंलाय नो हाया सना साखिनोबाले गाजाबावबाय गोथावना 아이씨, 가자, 와야 된다, 가. 그래. 뭐장 헐. Ya, banyak mah. Gila bagus sama. Jangan disini. Langsung dulu aja naik.
Suriya kurang baik. Mama tuh. Gila. Ses. Tiao. Aku menbuk baik. Lấy đi. Chào vậy đi. Thằng xích thôi. Bui yêu đúng màu này. Ra vào lá đi. Lấy là buri à? Nang lá đi. Buran top pro. Gila. Korea sopra gede. Bukan salah. Ger mejang mana bejane. Konto. Đây cái lời đêm phải đã mưa nào ra ba thằng chị bên này được nữa. Nên sao số Korea ở đâu? Phong dược ní vào đông ngoài đây mình này. Korea. Bây giờ pista giúp này. Mình làm ăn làm phải chứ. Bây giờ sẽ có thâu xin mình. Nhớ vậy. Ngay ra bà thằng trẻ. Hả? Bây giờ mà vậy? Last vậy. Bên nó thâu à? Bên nó này. Mà bà gì ở đây mà đang ăn chỗ à? Sao cái nó kìa? Hả? Gamia जाहैबाय बिसिना जाम्फाइगुरि तिनालि आदै नैबेनिनो खाथिनि सेरफांगुरि जाम्फाइगुरि तिनालिनि आदैमोन आंना हिनजावा आरो नामा जाहैबाय नाम सोंदोंमोन ना बयबो नामा जाहैबाय आंना हिनजावना रिंखांस्रि मोसाहारिमोन दा जानथानाव फैबाय नालाय जानथाना बर'ना दा रिंखांस्रि बर'सो जासिगोन आरोना आदैमोन आंनि हिनजावनि टाइटेला जानो गोथाव सफारिया नों दा नागार आं दा नै बरिया दं आदैमोन सफारियाव हेभि नै हानदोंनो हानदों नै मेरला दं ấy là không này với cái là của bốc lèo được không? Bây giờ hết mà để ayo đây này khát xong này nhìn lên đây ayo mình cũng đã ra là nè mà số mà bài chơi chứ mà số mà bài chơi rồi đây bốc lèo thôi số mà bài chơi ăn đi số mà bài chơi là gì mà nó khi mà nó ra khử cho vậy làm sao được chứ sao chứ à phát anh lấy mà cũng phát gì đây nó chưa được chụp nữa hả không này bị gì xem bị này hôm đó thập ai ơi hắn đã dám đi cái thằng sợ mình là đúng mình là không được rồi nên thế vậy ở đây mình दा सफारिखौ लाखांबाय जाबायबो मेदामाबो जाबाय आंबो जाबाय जिखुनु ओमफ्राय नायाथ' गैया सोरबा नायबाय ओमफ्राय दा जों हिनजावजों न' फारसे दावगालांफिनसै ओमफ्राय ओंख्रिथ' सङाखै ओंखामबो सङाखै रायजागोन बिखुनजोजों सच्चे बिदि बेरायफैबाय थानाया आयै थांसै आदैमोन न'आव थांसै मोनाबाय नै मोनाबाय माइयानो मा जाखोथाय देग्लाय आयै जानथाना सच्चे नोरैबो दं ओइयाव दा जिखुनु जाया आदैमोन भिडिअआ बेनोसै आंना हिनजावा मा स्टाइल जेन'बा मोजां ना गाज्रि आदैमोन आं नायनायावथ' बिराद किउटलै फसायनायखायसो लादों माने नोंसोर माने आंनि गोसोजों नोंसोरनि गोसोजों मिलायाना जिखुनु दा नोंसोर एसे खिन्थाहरदो आरोना आंनि हिनजावा माबायदि साइज दंना नङा कमेन्ट हरदो आदैमोन आंना बुरिया बेनो सना गावदाङा बिमा थैस' थांस' संसार जागोन बिमा जा सानैजों ज' ना बिमा औ होनला ना थैस' थांस' रायजो जागोन ना सना yes बेजोंनो ओरै पाइप दं बेलाय जोंनि माइयाव थांनाय बेयाव माइयाव दै दंखायदांलै हासार सारफैनांगौ आदैमोन बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ माने
गाबोननिफ्राय भिडिअ नुबाय थासिगोन जों हिनजाव सानै बोराय बुरै सानैनि गाव आरोना दा भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोमोन मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना ओमफ्राय भिडिअखौबो एबारनिफ्राय रानिं होबाय थासिगोन आरोमोन एसे सापर्ट खालामदो जान्दाखौबो दा मबाइलाबो नै दा केमेराया मा जाखोथाय एसे गाज्रि जानानै दं बांद्राय मोजां नुला ओमफ्राय दा क्वालिटिखौ एसे मोजां नुवा जानो हागौ आरो नोंसोर ओमफ्राय आं एबार सामसुं मबाइल बायनो नागिरबाय गोदाननो नै बे मास जोबबानो लासिगोन आरोना आदैमोन बांद्रायखौ लाया 35,000 लानोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय आदैमोन बरिया सफारियाबो गोदै जिखुनु जाया कमेन्ट हरदो आंनि हिनजावा माबायदि आयै बिमाखौ बोगोन आंना हिनजावानो आदैमोन आंनि थाखाय किउट आरोना नोंसोरसो मा सानो बेनोसै दे आदैमोन